लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासिहरबावनाय थाबाय लोगोफोर नै दिनैनि भिडिअआ खुसिया जावनायनि जागोन आरोना नोंथांमोननो शेयार खालामनोसै होननानै भिडिअ लाबोबावलायबाय नायफालांनो हागोन आंजों लोगोसे नायलांदो भिडिअ आयै आयै मा जाखो जावना हो थाब मोननाय बायदि दे गुरना हो खै बबेजों खारखो मिथिला गुदुङालाय दङ नै खनहरगासिनो सासेया मोनगोन ना मोनला बुंनो हाला आरोना गिदिरथारमोन खुसिया बोरै खारखो आयो मोनखानाय सेस बानायना लाबायलै होबाय नै जोंहा जावग्राफ्रा जावना हो खै 1 केजि जाखागोन मोनबायथाय खुसिया जावदों आरोना नै देन्जार गिदिरखामोन खामानि गैयालै खुसिया नुग्रानो इजिरासो मानसियानो बैखौल' जावथेदोल' दे खर' सौलायगोन खदालफ्रा दै सोदो आमायखो ना माखो ना जावनो हाले ना माथो जावद' आइथिं दङलै खुसियानिबो माबायदि हमखो खुसिया जाग्राफोरनि जातफ्रा